बे BTC ओनसोलाव गोबांथार हौवाफ्रा बरबाद जाबाय हिन्जावफोरजों ब्लेकमेलबो खालामजाबाय ना आरो सोरबा सोरबा गदायबो लानांबावबायसो बिथाङा होनखादोंमोन जायफ्रा सिलाइ दैयो बियो सिलाइजों बरबाद जायो जायफ्रा जौ लोङो जौजों बरबाद जायो आरो जायफ्रा हिन्जावजों गेलेयो बियो हिन्जावजों बरबाद जायो दा बेखौनो फोरमायदों आरो माने जेबो गाज्रि फोरमायाखै बिथाङा वार्निं होदों आरो आदैमोन आदामोन हुसियार जा होननानै साबधान जा होननानै बेखौसो फोरमायदों पस्क रेप सं मोनसे गान ओंखारदोंमोन प्रेक्टिकेल बसुमतारी बिथांनि दा बिथाङा मोनसे मानसिफोरजों रायजानायनि थाखाय जावजानायनि थाखाय बे गानखौ टेक डाउन खालामदोंमोन माने रिमुभ खालामनो गोनां जादोंमोन दा बे गानखौ लानानै बे सं मेथाइखौ लानानै गासैजोंबो सिनायजानाय इउटुबार फेसबुक क्रिएटर आलफ्रेड बसुमतारी बिथाङा आरो बुरखांफिनदों बेखौ आं नुनो मोनदों दा मोनसे पस्क रेप सङा मा पस्क होनना बुंबा मा नोंथांमोनाथ' मोनथिखायो बे पस्क होननाया जोबोद गाज्रि लोगोफोर बे केसखौ सोरबा खालामना लायोबा नों लाइफआव जेल जानानै ओंखाराबो जानो हागौ बा नोङो 10-20 बोसोरबो जेल जानो हागौ ना पस्क होननाया बेफोरबायदि उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ माने गाज्रि खालामनाय माबानाय बेखौनो बुङो पस्क रेप नोंथांमोना मोनथिखायो दा प्रेक्टिकेला ओरैबायदि बाथ्रा बुंदोंमोन फेसबुकनि गेजेरजों भिडिअनि गेजेरजों सासे मेडामा सासे सिस्टारा प्रेक्टिकेलनि बागै मोननैसो बाथ्रा बुंदोंमोन दा बेनि सायावनो प्रेक्टिकेल बिथाङा रिप्लाय होदोंमोन आंलाय मानि थाखाय बे पस्क रेप संखौ खनखो सोरखौबा फोरोंदों ना सोरखौबा बुजायदों माने आङो एसे सेफटि जोंहा रायजोफोरा सेफटि थानो थाखाय लाइमोनफोरा सेफटि थानो थाखायसो बे संखौ दिहुननाय जादों गोबां मानसिया बेफोरबायदिबो बुंदों दा बेनिनो सायाव आलफ्रेड ब्रादाराबो बुंदों बियो मोनसे रं मिउजिक जाया बियो मोनसे मानसिखौ नलेज सोलोंनायसो मिउजिक जायो बोरै खालामनाय जायो बेनि थाखायसो खेंफोरथि होनाय मोनसे मिउजिक दा बेखौ रायजोफोरा रायै रायै टेक डाउन खालामनो होबाय रिमुभ खालामनो होबाय बेखौ आरो प्रेक्टिकेलनिफ्राय भिडिअखौ बिहरनानै आलफ्रेड बसुमतारी बिथाङा गावनि पेजनि गेजेरजों होदों आरो फोरमायथिना होदों बियो जेबो गोरोन्थि सं जायाखै होननानै दा नोंथांमोनानो बुंहरदो बे सङा गोरोन्थि जादों ना मोजां जादों आङो बुंनो थाङाखै जे बिथांनि सङा जोबोद गाज्रि बा बिथांनि सङा मोजां होननानै आं गोसो सिङाव जि सानदों बेखौनो साननानै थाबाय दा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरदो आरो जों आलफ्रेडनि भिडिअखौ नायग्रोना लानि दोननाय क्लिपखौ जों नायग्रोना लानि बे मा बुंखो बाथ्रा बे प्रेक्टिकेलनि सायाव प्रेक्टिकेलाथ' सोरबा सोरबा दा जावखागोन मानो होनबा बियो इउपिपिएल हानजानिफ्राय नागारनानै बिपिएफ हानजायाव फैदों दा बिपिएफ हानजानिफ्राय बिथांमोनखौ गोबां मानसिया सापर्ट खालामदों जे प्रेक्टिकेला ओरैबायदि बाथ्रा मोजां मोजां बुंबाय बे पलिटिक्सनि बागै आरो इउपिपिएलनिया बुंबाय नोंलाय बेयाव थानानै सासे कमेडियान एक्टर जानानै बा सिंगार जानानै नोङो इउपिपिएलाव मा बाथ्रा बुंफायनो नोंलाय होननानै दा आं बे पार्टिखौ लानानै जेबो बाथ्रा बुङा बे संनि बागैसो संग्रानिसै मोननैसो बाथ्राखौ स' नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो आरो भिडिअखौ शेयार खालाम बबे बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों एसे फोरमायहरदो थ' जों नायग्रोना लानोसै गोरोन्थि जादों ना राइट जाखो बे आलफ्रेड ब्रादारा बुंनाया थ' नायग्रोना ला नोंथांमोना दे जों नायग्रोना लानोसै अब्ला लोगोफोर आथिखालाव प्रेक्टिकेल बसुमतारीनि पक्स' रेप मिउजिक भिडिअ ओरैबायदि कन्ट्रभार्सियेल सोलिगासिनो दङ गोबांथार मानसिफ्रा ससियेल मिडियायाव फैनानै बिथांखौ एफआइआर होनांगौ बिथांखौ केस होनांगौ बेफोरबायदि भिडिअ बानायलागासिनो दं बिनि थाखायनो आंबो माने बे भिडिअखौ नायनो लुगैदोंमोन माबायदि गोबांथार मानसिफ्रा ओरैबायदि कन्ट्रभार्सियेल खालामगासिनो फेसबुक इउटुब नागिरबाय मोनाखै मानो होनबा बिथाङा डिलिट खालामबाय बिनि थाखायनो आङो प्रेक्टिकेल बसुमतारीखौ कल खालामनानै बिहरदों भिडिअ आंनोबो हरदो आंबो नायनोसै माबायदि गोबांथार मानसिफ्रा कन्ट्रभार्सियेल खालामगासिनो दं होननानै दा नोंथांमोनहा नैबे भिडिअखौ आंजों नायलांफादो अब्लानो नोंथांमोनहा मिन्थिगोन केस होथावथाव ना होथावा ना थारैनो जोंनि बर' समाजाव गुबुंले आबहावा लाबोदों नामा जोंनि बर' हारिखौ मुलुगनाङैनो लाजि फोनांदों नामा नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय नैबे मिउजिक भिडिअआव खोनानो मोनदों पक्स' रेप पक्स'नि फुल फर्मानो जाहैबाय प्रिभेन्सन अफ चिल्ड्रेन फ्रम सेक्सुएल अफेन्स जुदि 18 इयार्सनि गाहायनि गथ'फोरजों नोंथांमोनहा मलेस्टेसन खालामो एबा सेक्सुएल खालामोबा बेखौ पक्स' रेपनि आन्दाराव केस होनाय जायो दा बेखौनो नैबे मिउजिक भिडिअनि गेजेरजों
बिथाङा फोरमायनाय जादों आरो वार्निं होदों मानो होनबा बेफोरबायदि जाथाया जोंनि बे बिटिसि ओनसोलाव जाबोगासिनो दङ आरो जोङो नुनोबो मोनगासिनो दं गोबांथार आदैमोनहा बेफोरबायदिनो उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै पिकनिक जानो थाङो जौ लोंनो लानानै थाङो बिदिनो आइफन बायनानै होयो हो मल बेरायनो लाङो सिटिफ्राव बेरायनो लाङो बिदिनो मानि लब देखायनानै लांनानै माने गाज्रि खामानि मावो दा बेखौनो फोरमायदों आरो बेफोरबायदि दाखालाम उन्दै बैसोनि गथ'फोरजों नङाबा पक्स' रेप केस होजागोनबो आरो माखासे भिडिअखौ नायबावदिनि आरो बुजिनानै लाबावदि जोंनि बे बिटिसि ओनसोलाव गोबांथार हौवाफ्रा बरबाद जाबाय हिनजावफोरजों ब्लेकमेलबो खालामजाबाय ना आरो सोरबा गदायबो लानांबावबायसो बिथाङा होनखादोंमोन जायफ्रा सिलाइ दैयो बियो सिलाइजों बरबाद जायो जायफ्रा जौ लोङो जौजों बरबाद जायो आरो जायफ्रा हिनजावजों गेलेयो बियो हिनजावजों बरबाद जायो दा बेखौनो फोरमायदों आरो माने जेबो गाज्रि फोरमायाखै बिथाङा वार्निं होदों आरो आदैमोन आदामोन हुसियार जा होननानै साबधान जा होननानै बेखौसो फोरमायदों होनखादोंमोन ना हिनजावजों गेलेयोबा हिनजावजों बरबाद जागोन दा बे भिडिअआव बिथाङा फोरमायबावदों जोंनि बे आथिखालाव सोलिबाय थानाय ना जाबाय थानाय नोंथांमोनहा गोबाङानो मिन्थिखागौ जानो हागौ ना सोरबा बेफोरबायदिनो माने 40 लाख गाहाम होनांबाय सोरबा जेलबो जानांबाय जेल जानांनानै समाजाव ओरैबायदि बदनाम जाबाय आरो सोरबाथ' हा हु फाननानै दासिमबो केस गेलेनांगासिनो दं बिनि थाखायनो बिथाङा साबधान जानो थिनदों आदैमोन आदामोन नोंथांमोनहा हिनजावजों दा गेले आरो उन्दै बैसोनि गथ'फोरजोंथ' दा गेलेखाथार नङाबा पक्स' रेप केस होजागोन दा बेखौसो फोरमायदों बिथाङा जोंनो गियान होदों पक्स' रेपनि सोमोन्दै गोबांथार मानसिफ्रा पक्स' रेपआ मा बेखौनो मिन्थिबावामोनदां दा नैबे बिथांनि बे मिउजिक भिडिअनि गेजेरजों आरो कन्ट्रभार्सियेल जानानै गोबांथार मानसिफ्रा मिन्थिबावबाय पक्स'आ मा पक्स' रेपआ मा पक्स'नि फुल फर्मानो जाहैबाय प्रिभेन्सन अफ चिल्ड्रेन फ्रम सेक्सुअल अफेन्स बियो माने बिराद गिदिर क्राइम आरो बिनि पानिशमेन्टआ देरसिन आरो बयनिफ्रायबो देरसिन जुदि पक्स' रेप केस जायोबाथ' मिनिमाम 10 बोसोर जेलाव थानांखागोन आरो ओमफ्राय मेक्सिमामाथ' टिल लाइफ टाइम इमप्रिजनमेन्ट ना फुरा थैजासिम जेलावबो थानांगोन दा बिथाङा बेखौसो फोरमायदों नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहा साबधान जा नोंथांमोनहा जुदि उन्दै बैसोनि गथ'फोरजों गेलेयोबा बरबाद जागोन हो जेल जानांगोन हो थाखा हरनांगोन गदायबो लानांगोन सोरबाथ' गदायबो लानांबाय हिनजावफोरजों गेलेनानै बियो माने जेनेरेलावबो बुंदों आरो जायखिया हिनजावफोरजोंनो गेलेनो नाङा नङाबा गदायबो लानांगोन थाखाबो हरनांगोन जेल जानांगोन आरो समाजाव ओरैबायदि बदनाम जागोन बेफोरबायदिखौसो नैबे मिउजिक भिडिअनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों नोंथांमोनहा नुबाय आरो बुजिबाय जानो हागौ गोबांथार मानसिफ्रा भिडिअखौ नुवाखै ओरैनो जास्ट लाइक कन्ट्रभार्सियेल ओरैनो हावाबाजि ना सोरनोबाथ' कन्टेन्टल' नांगौ ना ओरैनो जानला मोनला माने कन्ट्रभार्सियेल स्टेटमेन्ट होलाबायो आरो दा नोंथांमोनहा फुल भिडिअखौ नुबाय आसा खालामबाय नोंथांमोनहा बुजिबाय होननानै नोंथांमोनहा शेयार खालामना होदो जाहाथे गुबुनफ्राबो जायफ्रा बे भिडिअखौ नुवाखैमोन जाहाथे नुनो मोननाय बायदि आरो बुजिनो हानाय बायदि थेंक इउ बाय बाय